माथो साबियाबो गवाब्रा माथो साबियाबो जायाब्रा आदायालाय गारि गोदान लाबाय नामा ब्रा? लाबाय दाखालिसो बिल मोनदोंना आङो नंगौ नामा? पान दंना गैयाब्रा पानथ' गैयालै आदा बै कुरकुरेखौनो हरदो दे गैयाब्ला र' फैसाखौ नुला दिनै नागारथाराहाय बेखौ दिनै होथारनांगोन ओइ लोगोफोर बैनो मानसिया बैयावनो दं ओइ रोन थाथ' थैबायलै दिनैबा मानो फन रिसिभ खालामा नोङो मानो सानफ्रोमबो फन खालामहोबाय थायो फैसाखौ लानानै साला नों थगायसुला लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय जों नोंसानावसो थांनो होननानै फैदोंमोन आं दासो जाना फैदों सबायजों दाउजों आं नोंनि ओंखाम जानायखौ सोङाखै हेडफना खु साला रांखौ लानानै होनो गोसो गैया बोसोरसे जालायबाय सुद गैया मुल गैया नोंसोरनि न'आवसो थांनो होननानै फैदोंमोन थगायसुला साला माब्ला होनो नोंलाय मादै बिल मोनखांसिगोनलै सिन्था दाखालाम सप्तासेल' नेदो एबार खनसेयाव होआबा दिगदार जागोन हाय नङाबा केस खालामनाय जागोन मा फाल्तु मानसिलै नोङो बाइकखौ 5 मिनिटाव फैगोन होननानै फैयाखै आं दिमागसेयाव थांथारनांगौ हर साबिया